खुलुमबाय बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। आसामनि नसुं रायजो मणिपुराव हिंसायारि जाथाया बारानिफ्राय बारा जानायनि उनावनो काछार जिल्ला खुंथाया रैखाथिखौ बांहोनानै रैखाथिखौ गोख्रोंसिन खालामदों। फोरमायथिनो गोनांदि CRPF फायारिंआव सा 11 कुकि उदखारिफ्रा थैनाय आरो बावैसो सान सिगां जिरिबाम जिल्लानि जगतधरानिफ्राय मेथि हारिनि आइजो आरो गथ'साखौ लांखारनायनि उनाव बिसोरनि गोथै सहखौ दैमानिफ्राय बोखांनायनि उननिफ्रायनो बे थांखिखौ लानो गोनां जानानै फैदों। जेराव आसाम पुलिसआ कामान्डु बेटेलियन आरो आसाम पुलिस हान्जाखौ सीमा ओनसोलाव थिसनदों आरो बे हिंसायारि जाथायनिफ्राय जानगार खालामनो थाखाय सान-हर गोख्रों अपारेशन खालामदों। 2 कौटि रांनि ट्राइबेल रेस्ट हाउसनि खुन्थिया गायसनदों क'क्राझार सोहोरनि पाथरघाटआव। बे खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया गायसननानै होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा फोरमायथिदों दि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जेरै ट्राइबेल रेस्ट हाउस होदों बेबादिनो क'क्राझारावबो 2 कौटि रांनि रेस्ट हाउसखौ मोननो हाबाय। क'क्राझार सोहोरनि सिमाया गहपुर लासे सहैबाय, जेराव गहपुरनि बा बाक्सा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जायफोर बिथांमोना क'क्राझाराव जायखिजाया खामानिनि थाखाय फैयोब्ला बे रेस्ट हाउसआव थानो हागोन। मानोना गोबां सुबुंफोर दङ जायफोर हटेलाव थानो हायो नाथाय खायफाया हटेलाव थानो हाया। बेखायनो बे रेस्ट हाउसआ बिथांमोनखौ हेफाजाब खालामगोनखौ मिजिंथिदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेजों लोगोसे ट्राइबेल संघनि जेबो हा-हु गैयिनि थाखाय बेफोरबादि रेस्ट हाउस लुनायनि खाबुखौ मोननो हायाखैमोन, नाथाय आथिखालाव बिटिआर सोरखारा बिथांमोननो बे खाबुखौ होबाय, जेराव बे रेस्ट हाउसखौ लुफुंनायनि खाबुखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि सोमब्ला बरुवा रुंसारि जाबाय। फोरमायथिनो गोनांदि बाक्सा जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय गेजेर बिजनि दख'रा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि आरो फालागुरि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि सोमब्ला बरुवा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै थांनाय सानाव अरायसमनि थाखाय जोबथा हां बोयो। बाक्सानि गुथुलि हाथाइनि शंकरदेब पाटियारि मुंनि सासे सुबुंनि स्टेसनारि दखानजों लोगोसे सेन्देल दखान आरो गुबुन गुबुन रोखोमनि दखानाव गिख्रंथावै अर नांदों। अर खामनाय समाव गलादारा खाथिनि गंसे गलायाव साहा लोंनो थाखाय थांदोंमोन, नाथाय जेब्ला दखानाव गिदिंबोफिनो अब्ला गला सिङाव उखुन्दै ओंखारनायखौ नुदों होननानै फोरमायथिदों। बे अर खामनायाव स्टेसनारि गलानि गासैबो मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जादों। गासै 5 लाख रांसोनि खहा जादों होननानै फोरमायथिदों गलादारा। नाथाय गला सिङाव अरा माबोरै नांखो बेनि जाहोनखौ मिथियाखै। कारेन्ट सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों गलादारा। स्टेसनारि दखाना खामनानै सेवहांगार जादोंब्लाबो नाथाय खाथिनि सेन्देल आरो गुबुन गुबुन रोखोमनि दखानफोरखौ अर नांहांनायावनो रायजो राजाफोरनि मददजों अरखौ खोमोरनो हायो होननानै फोरमायथिदों। लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय मोनसे फोसावनाय। फैगौ 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादि देग्लायबो 3थि मैहुर थियेटार फोरबो खुंनो थाखाय साखाफारा जादों। जेराव गोजान गोजाननि आलासिफोरजों लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर', EM दावबायसा बर' बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। 21 नभेम्बराव बेखेवनाय हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै बाहागो लायो बेनि थाखाय मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों फोसावदों बिथांमोना। 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों दिनेश दासखौ। रङियानि एडिशनेल सेसन जाज आरो गोजौ बिजिरसालिया बायहाटा सारियालिनि थागिबि दिनेश दासखौ देहायारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव पक्स' आयेननि सिङाव 20 बोसोर जेलनि साजा फोसावदों। फोरमायथिनो गोनांदि पक्स' आयेननि सिङाव 20 बोसोर जेलनि साजा फोसावजानाय दिनेश दासखौ जोबथेसालियाव थांनांनायनि अनगायैबो भुगिनांनाय न'खरनो 3 लाख रां होनो थाखाय बिजिरसालिया बिथोन होदों। बे जाथाया 2020 मायथाइयावनो जादोंमोन आरो बे जाथायनि बागै भुगिनांनाय न'खरा बायहाटा सारियालि पुलिस थानायाव मोनसे गसरलाइ थिसनदोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।